नंगौ थारैनो सैथो नोंथांमोना जिहेतु नैबे भिडिअखौ ससे क्लिप्सखौ नुखांबाय नैबे हाबा जाखांनाय सासे आइजोआ फ्रि फायार गेमिं गेलेनायाव सासे गुबुन हारिनि सेंग्राखौ लोगो मोननानै गोसो थोलायनानै खारफालांदों बेंगलराव स' नैबेखौ हमना दोनबाय बेंगलर एस'सिएशन बड' ससाइटिया स' थारैनो जोबोद लासिंसिं आरो मुगैथावना आखु होनना बुंनांगोन स' हाबा जाखांनानैबो प्रेम काहिनी लाभ स्ट'रि ना स' जोबोद लासिंसिं जोबोद गुन्दि टाइपनि आखुनि होनना बुंनांगोन नैबेखौ स' फ्रि फायार गेलेनायावबो ओरैबायदि गोसो थोलायनायनि मोनसे महिमा दङ हाबा जाखांनाय मानसिफोरानो ना बा मानिनो गोनां खिन्थु दै स' बहुद रोजा रोजा साबायखर बावहरबाय एक्स-एन-डि-बि आदामोननिसिम आरो बड' वेलफेयार एस'सिएशन ससाइटिनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरनाय जाबाय स' हमना दोननायनि थाखाय थेंक इउ स' माच गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ साबायखर बावहरनाय थाबाय स' नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायना लाग्रोनाय जाबाय जे आंनि अडियन्सनि आंनि साबस्क्राइबार आंनि भिउवार्सफोरखौ नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे गोसो गोरबोजों बरायग्रोबाय स' जोबोद लासिंसिं बाथ्रा आरोना जोंनि बर' हारिया नैबिदि खारलुन खारलानाव एक नाम्बार जाना दं दासान्दि ना बा न'खरनि बाथ्रा साना मान सन्माननि खोथा गैला गरम आरो स' मा मोनखो दा गोसोथोनानै नैबिदि खारब्रबनानै आरो हमनाथ' दोनजाबाय जिहेतु बा नोगोद लासिंसिं नैबे सिख्लाखौ दा मा खालामनांगौ आरो बिनि हौवाफ्रा लागोन ना लाया आरो बिनि न'खरनि मानसिफ्रा मा खालामगोन नैबे सिख्लाखौ दा बहुद सोंलु जाना फैदों आरोना सोंलुआ गोबां स' जोबोद लासिंसिं नैबिदि गेमारफोराव लोगो मोननाय गुबुन हारिनि सेंग्राफोरजोंनो खारफालाबायनाय बिरफालाबायनाय जाबाय जोंनि बर' हिन्जावफोरा स' नैबेखौ मा बेबस्था लानाय जागोन आरो दग्रि बुनांगौसो आंनि हिसाबाव नैबिदि हिन्जावफोरखौ मालुन हिन्जावफोरखौ आरो जिहेतु दाख्लैबावैसो मोनसे काहिनी जाथाय जानाय आङो भिडिअ'आव होबावदोंमोन नैबेखौबो हमबाय आरो हमनानै लाबोबाय नामबो मुंख'थ'ला आङो स' बेबो मुस्लिम दारि गोलावजोंनो खारना दंहैयोमोन होननानै मिथिदों आरोना मा गेम गेलेयो नोंसोरलाय फ्रि फायार फ्रि फायारनिसो होमबालाय मबाइल फालो फांनिसिंसो मेराव गैया दा होमबा दा नोंसोरो बिनिफ्राय दानो बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थांनांगौ सानैबो दानो गला बुक खालामनो फैसा दंना गैया जों बेखौ मिथिया नोंसोर दानो थांनांगौ नैबे सार लानानै थांगोन आरो लामायाव माबा मोनसे प्रब्लेम खालामोब्ला नायखा सानैबो मिथिया बेखौल' लांगोन सोर बे दिगदार खालामनो खालामथोंलाय सोर बेखौ दिगदार खालामा बेखौ खालामनांगौ खालामा जोंहा गेस्ट हाउस दं बड'लेण्ड गेस्ट हाउस बेयाव थांनानै बेखौ सारमोन ना सारमोना लारायनानै गामिनिफ्राय नोंसिनिया माबाफ्रा गामिनि रायजो राजायाव मा मोनोलाय क'क्राझार हालां बाजारनि इउथ BPFनि मोनसे पेजआ फेसबुक पेजआ आइ लाभ BPF होननाय मोनसे पेजआ जोंना गबिन्द चन्द्र सारखौ गाज्रि बदनाम खालामनो थाखाय नैबेखौ FIR होनाय जादों UPPLनि तरफनिफ्राय स' दुथांखा गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय गाज्रि सभाब खालामनायनि थाखाय नैखौ FIR होनाय जाबाय स' नैबेथ' आरो नोगोद मुगैथावना बाथ्रा नङा होनबा न'खरनि मानसिखौ सोर न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय सोरबा लाखारना खारो नामा गावनि बिनानाव फिसाजा जानाय सोमोन्दोनि मानसिफोरखौ नै बिनि थाखाय गाज्रि खुदिस रादों बिनि थाखाय UPPLआ BPFनि नैबे इउथ BPF क'क्राझारनि फेसबुक पेज सालायगिरि जिथु आइ लाभ BPF फेसबुक पेजनि अनारखौ केस होनाय जाबाय आरोखि FIR होनाय जाबाय स' जोबोद दुखुनांथाव मुगैथाव सभाब गावनि बिफाया गावनि फिसाजो बिदाया गावनि बिनानावफोरखौ मालाबाबो लाखारना खारा आरो नैबे जोबोद मुगैथावना आखु जादों नैबे केस होनाय जाबाय FIR होनाय जाबाय नैबेनि थाखाय जोंनि मानगोनां डेपुटि चिफनि मोनसे भाइरेल फट' गिबियावनो जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां डेपुटि चिफ सार श्री गबिन्द बसुमतारीखौ सासे गावनिनो न'खरनि आंगो सासे आइजो जाय आइजोआ बिथांनि फिसाजोखौ खांदों बादोंमोन आरो बिथांनिनो एकदम न'खरनि सासे सोद्रोमा
आलमा दैमारि होननायखौ लानानै खारदों होननानै आलां बाजार इउथ BPF होननाय मोनसे फेसबुक पेजआ जाय फेसबुक पेजखौहाय पेंकु ब्रह्म होननाय सासे लाइमोना दैदेनो सासे जेबो खामानियाव उदायै एकदम ओरैनो गिदिंथिंनानै जाग्रा बिथाङा सुरेन ब्रह्म होननायनि फिसाज्ला सिलगुरि आलां बाजार पाटगाव ओनसोलनि बिथांखौ दिनै जोङो FIR होनाय जाबाय क'क्राझार थानायाव मोनसे FIR होनाय जाबाय आरो जोङो दिनैहाय पाटगाव थानायावबो मोनसे FIR होनाय जागोन बे FIR खौ जों लिरखानाय जाबाय दसे दान्दिसे उनावनो बे FIR खौ हैनाय जासिगोन दा BPF हान्जाया बिथांमोना गोहोनिफ्राय गोजानाव थालांनानै पावार गैयै जानानै फ्रास्ट्रेसनाव भुगिनानै जोंनि इडुकेटेड दैदेनगिरिफोरखौहाय बेबायदिनो नंबां जाबां जेबो बेस गैथारै बेसलेस माखासे खोथाफोरावहाय बिथांमोना मुं सुनानैहाय बेबायदिनो ससियेल मिडियायावहाय फोसावगासिनो दङ आरो नैबे आलां बाजार इउथ BPF होननाय जे फेसबुक पेज दङ बियो जेब्लायबो बेसलेस आरो जेबो मोनसे ओंथि गैयै पस्टखौनो होबाय थायो दा बेनि थाखायनो जों दिनैहाय मोनसे गोख्रों लिगेल एक्सन लानो थाखाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट पुलिस बिफानखौ खावलायहरनाय जाबाय आरो बिथांमोनखौ जोङो थांनानै लोगो हमहैनायबो जाबाय दा बेखायनो जोङो लुबैदों जे गोख्रों मोनसे लिगेल एक्सन नैबे बिथां पेंकु ब्रह्म लोगोसे आलां बाजार इउथ BPF होननाय जे पेज बेनि सायाव जाथों होननानै दा जोबोद दुखुनांथाव सासे न'खरनिनो आइजोखौ लानानै खारदों होननानै नंखाय मोनसे जे खौरां फोसावदों बे जिनिसा